दिनैनि दिनाव दिनै जे अष्टमी फुजा गासै भारत नाङै बा आसामावबो आरो जोंनि जमदुवार हालामावबो जोबोद मोजाङै धुमधामै बिमा दुर्गानि फुजाया सोलिगासिनो दं आरो बे दुर्गा फुजायाव जोंनि रायजो राजाफ्रा इसिबांखि लैहोर लैहोर फैनानै सान्थि परिबेसखौ मोन्दों। बिनि थाखाय आं गासैबो रायजो राजाफोरखौ आं गोजोननाय बावहरदों आरो फैगौ साननै सम नबमी आरो दशमीयावबो जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा जे जोंनि बिमा दुर्गाखौ खुलुमग्रा भक्त बिथांमोना जाहाथे गोजोन सान्थियै थांनो हाबावथों बिनि थाखाय आङो इसोरनाव आर'ज गाबदों। आरोबाव जोंनि रायजो राजाफोरनि जाहाथे गासैबो दुखु जारला आरो खस्थ'फोरखौ जाहाथे बोस्रांलांथों बेखौनो आं बिमा दुर्गानाव आर'ज गाबदों। जोंहा फुजा होनाय लोगो लोगो जिहेतु हिन्दु समाजनि मोनसे परम्परा दं। गासैबो जमदुवार ओनसोलावल' आं गिदिङाखै, दस्रा दस्रा जायगायावबो गुबुन गुबुन जायगायाव आं गिदिंदों। जमदुवाराव जोंहा दा 8था मण्डप दं, 8था दुर्गा फुजा होदों। बे 8था दुर्गा फुजाखौ आं हागौमानि गिदिंदों बा फुजाजों रायजोफोरजों फुजा होफानो थाखाय आङो थांदों। बिथांमोना जोबोर मोजां मोनदों, खारन इलेक्सन जोंहा बारलांबाय, दा जोंहा फुजा फैबाय नङा होमबा? फुजाया जोंनि धोरोमनि मोनसे गिदिर फोरबो आरो जाय फोरबोखौ जोङो फालिनायाव बयबो रायजो राजाजों थाफायोब्ला रायजो राजाफ्रा गोजोननाय बावदों आरो गोजोननाय मोनो। जाहाथे समाजाव मोनसे गोजोन थासारि लाबोनांगौबा फुजा पार्बनखौबो दरखार दङ। दा बेनिखायनो आङो खावलायबावदों जमदुवार हालामाव थानाय जेसेबांनाखि जोंनि रायजो राजाफोर सावथाल, बर', राभा, नेपालि, राजबंसि आरो बेंगलि गुबुन गुबुन जाथि जे दङ, बे जाथि बिथांमोनहा दिनै गोजोन आरो खौसेथिनि मोनसे बिमा दुर्गानि फुजा होनायाव जाहाथे बयबो आशीर्बादखौ लानांगौ होननानै आं सानो।